मानो एबसुआ दिनै दालालनि रलखौ लागासिनो दङ। जास्ट प्रमद बर'नि सियारखौ बासायनायानो एबसुनि खामानि जानानै दं। दा बिदिनो इडुकेसननि नामाव केम्पेइन खालामब्ला देनां इलेक्सनाव इउपिपिएलनो भट होहोनो लायगोन बिसोरो, नङा होमबा? बे जाबाय कन्ट्रेक्टर ग्रुप एबसुआ। दिनैनि थारिखआव 5 बोसोरनि गेजेरावनो बड' बिटिसि एकर्डआ, बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ ना आन्दलन खालामनांगौमोन बिथांमोना। मा दाख्लै खालामलाबायबाय, माने एससिआरटिआव माबा बड' लेंगुवेज सोनांगौ, एकाडेमिक अफिसार सोनांगौ, लेखा नांगौ, स्कुल प्रभिन्सियेलाइजनि नामाव आन्दलन खालामफ्लाबाय। जास्ट बे नाटक बियो। दा दिपेन बर'आ जाहैबाय सासे पलिटिकेल दालाल, बे प्रमद बर'नि पकेटआवसो दङ बियो। एबसुआ राजनितिकनिफ्राय गोजानाव थानायाथ' मोजां। दा बै समावहाय आलादा रायजो दाबिदों हिसाबै मुभमेन्ट खालामदों, राजनितिकआव बाहा लादों, बे आलादा चेप्टार थाबाय। दिनैथ' आन्दलनबो गैला, नङा होमबा? आन्दलनबो गैला। दा बेवहाय राजनितिक खालामनांगौनि एबसुआ दरखारानो गैया। आरो खालामनांगौबा दानो खालामनांगौमोन बिसोरो, नङा होमबा? 5 बोसोरनि गेजेरावनो बड' बिटिसि एकर्डआ, बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ ना आन्दलन खालामनांगौमोन बिथांमोना। दाथ' खालामाखैना। दा मा दाख्लै खालामलाबायबाय, माने एससिआरटिआव माबा बड' लेंगुवेज सोनांगौ, एकाडेमिक अफिसार सोनांगौ, लेखा नांगौ, स्कुल प्रभिन्सियेलाइजनि नामाव आन्दलन खालामफ्लाबाय। जास्ट बे नाटक बियो। दा बिथांमोना बुंनो हानांगौ, बिटिसिनि माने गासिबो पावारा फैफिनजोबनांगौ, बिटिआर एकर्डनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट जानांगौ, 60था समस्ति थाब दाननांगौ, इलेक्सना टाइम मथे जानांगौ, बेफोरबादि बाथ्राखौ आवाज दैखांनो हानांगौ दिनै दिपेन बर'आ। दा दिपेन बर'आ जाहैबाय सासे पलिटिकेल दालाल, बे प्रमद बर'नि पकेटआवसो दङ बियो। बे जाबाय कन्ट्रेक्टर ग्रुप एबसुआ। दिनैनि थारिखआव मोजाङै सिन्था खालामनानै नाय नोंथांमोना, कन्ट्रेक्टर ग्रुप। आरो नै जुदि गाबोन समफोरनि गेजेराव बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ, रन्जन दैमारिखौ गारनांगौ, एनडिपिफोरनि केसखौ उठायनांगौ, स्कुल कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाजोबनांगौ ना, गाबोन जुदि आन्दलन खालामनो हायाबा बे एबसुआ कन्ट्रेक्टर ग्रुपआनो जासिगोन। आरो बे दिनै फोरमान होगासिनो दंखायो। दा बिदिनो इडुकेसननि नामाव केम्पेइन खालामब्ला देनां इलेक्सनाव इउपिपिएलनो भट होहोनो लायगोन बिसोरो, नङा होमबा? दा बे एखे जिनिसखौनो एबसुआ दिनै दालालनि रलखौ लागासिनो दङ। जास्ट प्रमद बर'नि सियारखौ बासायनायानो एबसुनि खामानि जानानै दं दा।